Hello guys, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog logofor. So logofor बेसेबांबा गोबावनि उनाव माने सिगांनिफ्राय लकडाउन जानायनि उननिफ्राय दिनैसो कलेजाव थांगोन माने लोगोफोर कलेजाव थांखादों माने दिनैनिफ्राय क्लास जागोन होनदों आरोना ओमफ्राय फुल क्लास जागोन ना जायाथ' मिथिया होमबाबो जों थांनो ओंखारबाय दा थांगासिनो आरोना ओमफ्राय थाबाय थांगासिनो आरोना जों नै जसनाजों आंजों नै नायनो मास्क गानलायबावो आंना मास्कखौनो मोनदियासै आं जों सानैजों दा थांगासिनो थाबायनानै आरोना कलेजसिम कलेजाबो जोंना गोजानानो जायो आरोना 2 किल'मिटारनि बारायानो गोजाना थाबाय थांगासिनो जोङो ओमफ्राय जोंनि कलेजावहाय माने जों सानैयानो जिरख'नाय आरोना बर'फोरनि बिथोराव माने बर' माने गार्ल्सफोर रावबो गैया माने जों सानैल' माने जोंनि धेमाजि पलिटेकनिक कलेजाव ओमफ्राय बेबो जों सानैजोंबो सेम ब्रान्चनि नंबावा माने दै बेलेग माने माबा थांनायाव ज' थांनो हायो आरो जों ओमफ्राय गनायाव ज' गबाथाय ज' फैफिननो मोनो ओमफ्राय दा जों थांगासिनो नै दिनै जोंनि कलेजखौ एसे देखायना होगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननोबो सिङाव हाबनानै देखायनो चान्स मोनोबा थ' नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर Tom-tom kakak sa tom-tom. Logoफोर माने दिनैनिफ्राय जोंनाथ' कलेज खुलिबाय नालाय जों थांबाय थासिगोन थ' भिडिअखौ आं कन्टिनिउ जि मावदो एबारनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ होनो हानाय नंला आरो आगोलावबो जेरावबो थांनो टाइम मोननाय नंला ना होमबाबो होबाय थानो ट्राइ खालामगोन लोगोफोर बेफोरावनो जायगायावनो गिदिंबाय थागोन आरोना ना मा होनो थ' जों दा कलेज थांगासिनो Salamat hari. Alis is a student. Wow, walunan Korea sabi na college sa. dinwisw student friend colorful na jasa pa nubai na real Korean kadang এতিয়া নতুন কাৰণে বহুত ভাল লাগিছে ন কালাৰটো পুৰণা হলে আকৌ বেয়া লাগিব হাগ্ৰা গজা নাই আও Wonder you dance strong na. Ini is the principal ni rumah na. Yung visitor. Very harang na ga. Ini tu. Nei dia जोंनि first sem ni room मोन आरो ना ओमफ्राय दा मायावथाय जोंनि रुमा दिनै फैदों जों नायगोनसो YouTube video. Foto muli mau ya video di. Mari kita. Kita mau logo yang besok. Bisa lah kita double petri हो याचे कोरोना पूरा माने इनका नस्ले माइक सा इमान दुनिया वाला याचे कोरोना कोई इमान किमान mahal kalau kami log pada pas maman pasar kami log pada mana kami asma 8 months में मैंने लोग मनाके लगा पड़ी नहीं सब इधर लोग प्रसाद देखो आमी अकल 6 जनी আছে 6 জন লোক মানে 6 জনী আমার ইলেকট্রিক্যালৰ ছোৱালী কেইটা টোটাল 6 জনী আছে এজনীটো আহা নাই সবে যাব
baru YouTuber. Wow, green nih. Saya goजौनिफ्राय आरोना बे भिउआ लोगोफोर गोजौथाराव थांनो दंबावो. मजा লাগিছে ন? হাই কৈ দিয়া চবে এয়া আমাৰ পম্পি আমাৰ ডেঞ্জাৰাছ টপাৰ মানুহ চশমিছ বনি গৈছে আৰু পুৰা সেলফি লৈছে ইফালে চা সব বঢ়িয়া नुदों आरो भिउखौ रियेल बिराद साफा नुदों आरोना ओमफ्राय बेबायदि नुदों ओइ गैजा हाजो दं आरो सब बঢ়ियाखा जोंनि कलेज बै लाइब्रेरि आरोना लाइब्रेरि दं गाहायाव ओमफ्राय गाहायाव চাহ আকৌ আমাৰ সুন্দৰী ছোৱালীকেইটাক ভিডিঅ' কৰি আছে বাপৰে এই ওপৰতে ইমান ধুনীয়া লাগিছে बेनो आरोना जोंनि कलेजनि गोजौसिनआ जों गोजौथाराव फैदोंमोन बेनिफ्राय भिउखौ जा बरिया नुयो आरोना एखेसा हाजोआ माने दिनै एसे अखा हां जानायखाय एसे साफा ओंखारासै एसे दोमैलु ना ओमफ्राय सान्दुं दुंबा हाजोखौ जि बरिया साफा नुयो ओमफ्राय कलेजखौबो कालार होबायना ओंखायनो जा बरिया नुखाबाय माने जायगाया जा मोजांखा दा जों गाहायाव थांसै लोगोफोर क्लास जायाखैमोन नालाय जों गाहाय गोजौआव फैदोंमोन ना लोगोफोर दा थांबाय थानोसै बोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंनि कलेजखौ Man dunia este corona. Last kori se soal kita selfie lom buat kero. Suli kita sana. Kau prank. Kau prank. Kun, wow. Sao ada? No, asyik. Vlogger. Sekali mobile orang এইখিনি রাস্তা দিমা ভাল লাগে গ্রিন ওলাই এটা ওই लोगोफोर आंबो मोसौ फैबाय आरोना जोंनि कलेजखौ बोरै नुदों जोंनि कलेजनि जायगाखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअआव